एलक'हला बारा जायाखै खोमा ना? एया मोर एक्स2 এইটো হ্যাপি নিউ ইয়ার। जों दा नै पिकनिक प्लेससिम मोनफैबाय। सुइस गेट दं नालाय बेहाय आइ लाभ सिजौसा नै तमाम हाथाय जादों ओरैबो नै पिकनिक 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 हा आपेल दायो गासिबो थिगैनो दंजोबो नटफोरा रावनाबो गवाखै खोमा। अ नै सिख्लाफ्रा साना बायदों हेपि निउ इयार हेपि निउ इयार। दे पिकनिक जाफैदों बाजै फैयासै बियो हजों मन्दिरावसो फैदोंना जोङो। औ मन्दिराव औ दे थाथ' बेरायगासिनो जों दा नै सुइस गेटआ नैबेनो ब्रिजआ। सुइस गेटनि लामा नालाय बारा गिदिर नङा लामाया फिसानो बेजोंनो थांलाय फैलाय खालामो आरो जों दा बाटारफ्लाइ पार्क नायनो थांगासिनो दं। जायगाया जोबोद समायना आरोना लोगोफोर। जों दा ब्रिज बारनानै फैबाय एसे बेरायनो होनना फैदों आरोना। नै मादैमोना मालाय फटक लानो नागिरदों फटक लानोसै दे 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 जों बाटारफ्लाइआव थांनि र' बाटारफ्लाइ दंनो बिथिं अबावबा। हेपि निउ इयारनि नै मालायसो जरा जरा। जों दा पाक्के टाइगार रिजार्भ सिजौसायाव हाबगासिनो दं नै दा सिङाव थांगासिनो। टाइगार नुयोना नुवा नायनोसै टाइगार नुगोनबो जानो हागौ दा दसे उनाव पार्क दं नालाय बेखायनो। हेपि निउ इयारनि गोबां मानसिफोर बेरायनो फैदों पिकनिक जाफैदों। पाक्के टाइगार रिजार्भ नायनो हागोन नोंथांमोना। मोसा नुयोना नुवा नायनोसै टिकेटबो लाबावोसो खोमालै। मा होनो गिबाय नामा टाइगारखौ होनाया टिकेट लायोदां लायालै लायाथ' लाया हाँ अच्छा सही है। अंदर देखने के लिए क्या है क्या क्या है अंदर? तो ऐसे तो अभी टाइगर देखने को मिलेगा। टाइगर तो दिन को कहाँ निकलेगा दिन को 5 हाँ 5 एक में कितना रुपीस है? 10 रुपया करके तो ओरैनो बेरा मोनसे 10 थाखा ल'बा 10 रुपीस ना फैनायनि फैनाय 10 थाखा गय जानायावसो गारो माथो। एलक'हला बारा जायाखै खोमा ना? फट' खेबनो ना र' जों दा सिङाव हाबगासिनो नै मोसानायनो नागिरदों टाइगार टाइगार। एया मोर एक्स2 এইটো हेपि निउ इयार। खुलुमबाय नमस्कार। धनेसताव ओइ नै दंफां सायाव आखिनाय नङा आखिनाय नङा आखिनाय नङाथ' फुजा होखांनानै जों बेरायनो फैदों आरोना दा पार्कआव। नै धनेस दाउआ बिराबो इसिबां मानसिफोर नायफैबाबो बिरा आरोना बे दाउआ नै दंफां सायाव दंबाय थायो। धनेस दाउ अरिजिनाल बायदि नुदों दा बानायना दोननायसो नै अरिजिनालालाय बिराल'सो हा ओइ अ हरिओम मैदेर बाबु गणेश बाबु हाथायाबो गोलाव गोलावथार माथो। नै गणेश बाबु हाथाया जि गोलाव गोलाव। मोसानाय ना फैबाय नामा फंबायमोना टाइगार? औ बेरायफैदों सेलफि लानि दे। मादैमोना थांग्रोबाय आवगायथिं फंबायमोन लोगो मोन्दोंमोन साबसक्राइबार आगैमोन ओमफ्राय सेलफि लादोंमोन नालाय बिसोरो ओमफ्राय लाखांबाय आं दा ओमफ्राय सिंथिं हाबलांगासिनो दं र'। मोसाखौ नुयोना नुया नोंथांमोना नुयोबा देखायगासिनो दङ। नैबे सब मोसानि पिकचार गिथाव गिथावथार नै बाथ'रावबो गाबदों। फटक साफायनो दे साफाय जादो
जों दा फाइनालि बाटारफ्लाइ पार्कआव मोनफैबाय नै बाटारफ्लाइ सिख्रि बानना दोनजोबदों जेबो गैया सिङाव हाबबासो नुगोन दा मोसा दंनो माथो मोसा सिङाव हाबबा नुगोन मोसाखौ बाटारफ्लाइ पाक्के टाइगार रिजर्ट बेरायफैदोंना आदामोना दे हेपि निउ इयार पिकनिक जाबायना जायासै जागासिनो दे मोजां नांबाय लोगो मोननानै दे नै जों दा सिं हाबलांबाय गणेश बाबा गणेश बाबा टाइगारबो दङ गणेश बाबायाव गाखोना नायनो हागोन नोंथांमोना हाथाया जि गोलाव गोलावखा गिदिरना गियाखैलाय रामचरन हा नै माला मादैया एक्ट्रेस मोना फटक लागासिनो बा एक्ट्रेस नुथारदोंथ केमेरा 10 थाखा होनांसिगोन दे नोंसोरो नैथिं नै फट' लागासिनो बिथिंबो जों दा सिंथिं थांसै थ' आमाय सिंथिं नायनोसै टाइगार नायनोसै जोङो टाइगार पुरा बाटारफ्लाइल' आरोना बाटारफ्लाइनि माबा बानायना दोनजोबदों स्टेचु मा होनगोन बेखौ स्टेचुथ' नङा बाटारफ्लाइनि पिक्सारबोथ' नङा बियो मा होनगोन बेखौ आमाय मा होनो बे बाटारफ्लाइनि माबा बानायना दोननायखौ मा होनगोन बेखौ हा डिजाइन औ माने डेम' बानायना दोनदो आरो सिखिरिनि खिन्थु बेहाय सिगाङाव मैबो दंमोन मुफुरबो दंमोन सिंथिं हाबलांबा नुगोन नामाथाय एसे गिथावथावबो जायगाया बांद्राय गोजान हाबलांजानाय नंला ससेल' थांसै जों जाटकाबो होनानै दोनदों माने जेनेबा मैदेरफोरा न'आव फिसिनायबो दङ हाग्रानिबो दङ मैदेरफ्रा फैयोबा माने एटेक खालामनो हायि बायदि मानसिखौ जाटका होनानै थांफिनो आरो मोसाफ्रा नै सब बाटारफ्लाइनिल' नुगोन आरो नोंथांमोना बाटारफ्लाइ इनफरमेसन सेन्टार बिराद मोजां माने बाटारफ्लाइ फैयो खोमा बेहाय गोलोम बोथोराव जुन जुलाइआव बांसिन मोजां जायो आरोना बाटारफ्लाइआ बिरबोयो नालाय दा माने मासेबो बाटारफ्लाइ नुवाखै खिन्थु डेम'खौल'सो नुदों जोङो एकदम गिथावथावबो आरोना टाइगार रिजार्भ नालाय बियो सिङाव हाबनानैसो नायनांगोन मैदेरफोरजों गाखोनानै नायबा मोजां जायो खिन्थु एसे सिङाव फैबाय जोङो गिथावथावबो जायगाया हाग्रा गोजा ओरैबो हाग्रा नै बांद्राय गोबाव थानो हानाय नङा बेहाय औ बिराद गिदिर दंफां दं नै बा दंफांफोरा मोजांबो जायगाया बेरायनो 10 थाखायावनो बेरायनो मोनबाय जोङो नैथिं माने मैदेर लानानै बेरायो गावसिनि मैदेरफ्रावसो गाखोनानै बेरायनांगोन बेरायबाबो नै गारिबो थाङो खोमा जिप गारिफोर गावसिनि गारि थाङो बिथिं मुफुर दंमोनलै सिगाङाव सेस माबा होजोबनायमोन फेन्सिं होजोबनायमोन सिजौसा दिनै निउ इयार नालाय गोदान बोसोर 2025 इंराजिनि गोदान बोसोर बर'फोरना एप्रिलावसो जायो बैसागोसो फालियो जोंना बांसिन हेपि निउ इयारखौबो फालियो फालिनायालाय थेवबो बे इंराजिनि माने गोदान बोसोर जाहैबाय आरो